गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। आसामनि लाइमोनफोरनि बेंक एकाउन्टआव 2 लाख रां सोनानै होगोन होननानै आसाम सरकारा फोसावनानै होदों। लाइमोनफोरा बेफार फालांगि एबा गावनि आथिङाव गावनो गसंथानो हानाय बायदियै बे रांखौ मोननो हागोन होननानै मिथिहोदों। बे रांखौ रायजोनि 1 लाख लाइमोनफोरा मोननो हागोन। आसामनि रां बाजेटआव बेखौ लानाय जादों जाहाथे लाइमोनफोरा गावनि आथिङाव गावनो गसंथानो हानाय बायदियै बे रां अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। बे रांखौ लाइमोनफोरा मोननाय मोनैखौ उनावसो मिथिसिगोन। रंजालि बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे फैगासिनो दङ आजां गाजां मुंनि बैसागु मिउजिक भिडिअ'। रिंसार बाग्लारिनि बिथोन होनाय, बाबुला बर' आरो अनिश मुसाहारिनि करिय'ग्राफार होनाय आरो प्राणजित बसुमतारिनि दिहुननाय गोदान बैसागु भिडिअ'आव नुनो मोनगोन दोमैलु ब्रह्म आरो बानुमति बर'नि फाव खालामनाय। बे बैसागु मिउजिक भिडिअ'खौ 7 एप्रिलाव बेखेवगोन आरो बे भिडिअ'खौ माइलि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन होननानै मिथिहोयो। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला मुसलपुर हालामनि दाब दाब समायना मिथिंगानि महरनि जायगाफोराव बे भिडिअ'नि शुटिंखौ खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिंगिमारि ओनसोलनि रायजो राजाफोरा 17 बोसोर बिपिएफ दोलोआ बिटिसि खुंथाय गोहोआव थासेयावबो हेफाजाब मोनैनि थाखाय गोबां हान्था मेला खालामनायाव राहा गोथे जानानै दंमोन। थांनाय मैया 5 एप्रिल खालि प्रमद बर' दैदेननाय सरकारनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि अननायाव दंफांनि दालां मोननो हानानै गोजोननाय मोननायजों रायजो राजाफोरा गाहाम हामलायथि जासिहरदों। लोगोसे गाहामै गाहाम दंफांनि दालांखौ दायथ' लानानै मावफुंना होनायनि थाखाय गामिनिनो दैमालु ब्रह्मखौ रायजो राजाफोरा साबायखर बावो। मख'नो गोनांदि दंफांनि दालांखौ बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिहोयो इउपिपिएल दोलोनि सिडब्लिउसि मेम्बार जिरन बसुमतारी, गुमा ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।